दिनैहाय इउपिपिएल दोलोनि थाखाय बा इउपिपिएल दोलोनि कर्मकर्ता बा दैदेनगिरि बा हेफाजाबगिरि बा वेल विजारफोरनि थाखाय दिनै जोबोद खुसिनि दिन। मानो होनबा दिनै इउपिपिएल दोलोनि दिनै जन्मदिन फाउन्डेसन डे। दा बे फाउन्डेसन डेखौ जोङो कुसुगाव ब्लक हिसाबै जों कुसुगाव ब्लकनि सिङाव थानाय सुजित नार्जारी कमिउनिटि हलाव जे 11 फाउन्डेसन डे इउपिपिएलनि दा बेखौ जोङो सेलेब्रेसन खालामदों। बेवहाय जोङो सेलेब्रेसन खालामनायाव जोङो गोबां एक्टिभिटिस लानाय जादों। फार्स्ट एक्टिभिटिसआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएल दोलोनि गोथार फिरफिला उरायहोनाय। बिनि उनाव जोङो केक काटिं हाबाफारि लादों। बिनि उनाव जोंहा मोनसे प्रग्राम दंबावो, लिडारशिप स्पिचनि मोनसे प्रग्राम दङ आरो बेजों लोगोसे जोङो स्पर्ट्स एक्टिभिटिसबो बेवहाय लाफानाय जादों। दा दिनै इउपिपिएल दोलोआ 11 बोसोर जाबाय। बेखौ 2015आव 5 आगस्टआव बेखौ दतमानि फोथाराव बेखौ जन्म होनाय जादोंमोन। दा फैयै फैयै दिनै 11 बोसोर जाबाय आरो बे 11 बोसोर जे बेसेबांबा गोलाव सम जे इउपिपिएल दोलोआ जाबाय, बिनि थाखाय आङो गिबियै जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां जोंनि प्राक्तन मिनिस्टार इउजि ब्रह्म सारखौ आङो गोसो गोरबोजों साबायखर बावदों आरो लोगोसे जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सारखौबो गोसो गोरबोजों साबायखर बावदों आरो बिथांनिसिम आङो बेस्ट विशेस हरदों दिनैनि बे जन्म दिन बा जन्म फाउन्डेसन डेखौ लानानै। दा बाथ्राया बेनो, इउपिपिएल दोलोआ 11 बोसोराव गोबां हाबा मावबोबाय। इयुथ्सफोरखौ लानानै हाबा मावबोबाय, इडुकेसन सेक्टराव हाबा मावबोबाय, स्पर्ट्स सेक्टराव हाबा मावबोबाय आरो गोबां बिथिङाव गोबां फ्लेगशिप प्रग्राम लानानै हाबा मावबोदों। आरो बे 11 बोसोरावहाय इउपिपिएल दोलो हिसाबै 6 बोसोरानो अपोजिसनाव थादों। 5 बोसोर इउपिपिएल दोलोआ क'लिशन सरकार हिसाबै सरकार दानो हाफुंदों आरो बे सरकार दानायाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जे मानगोनां चिफ प्रमद बर' सारा गोबां मोजां फ्लेगशिप प्रग्राम लानानै थांनाय 5 बोसोराव जोंनि सुबुंफोरनि थाखाय मोजां खामानि मावबोदों। उदाहरन हिसाबै जेरैहाय जोङो बुंनो हायो, सोलोंथाइनि गेजेराव जोङो बड'फा इउ.एन. ब्रह्मनि मुङाव सुपार 50 बेखौ प्रग्रामखौ खालामनाय जादों। जाय प्रग्रामनि गेजेरजों गोरिब गुन्द्रा न'खरनि गथ'फोरा, जाय टेलेन्टेड गथ'फोरा बिथांमोना कचिं लानानै डक्टर्स, इन्जिनियार बेफोराव दिनै उथ्रिनानै बाहागो लाहैनो हाबाय। दा बिनि थाखाय आङो जोंनिनो बारग' चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ गोसो गोरबोजों बरायदों। दा बेल' नङा, जों बुंस' हायै गोबां प्रग्राम लानाय जादों। स्पर्ट्सनि बिथिङाव गोबां नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयारफोरखौ लाबोनानै जोंनि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव गेलेहोनायनि गोबां हाबाफारि दङ, इभेन्ट्स दङ आरो बिनि अनगायैबो जोङो माने जौगानायनि डेभेलपमेन्ट खामानियावबो फावसयाखै गोबां हाबा मावबोदों। बिनि थाखायबो जोंनि एक्स CM मानगोनां प्रमद बर' सारसिम आरो जोंनि गोबां दैदेनगिरि बिथांमोननिसिम दिनैनि बे जन्मदिनावहाय आं बिथांमोनखौ माने गोजोन हामलायथि बावहरनाय जादों।